खुलुमबाय आंनि अनजाग्रा लोगोफोर उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनाय बेवहाय नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय फंसे मोजां बाथ्रायानो फंसे मोजां रावानो सोरबा सासेनो गोजोननायखौ होयो आरो रंजानायखौ होयो। ट्रेना स्टेशनाव सफैबाय आरो लाखिबाय आरो जों मिथिगौ ट्रेन स्टेशनाव गोबां मानसिफ्रा ओंखारो, गोबां मानसिफ्रा गाखोयो। जाय फारा-फारि जाय गाखोनायफ्रा गाखोयो, जाय ओंखारनायफ्रा ओंखारो। थिग बेबादिनि गेजेराव सासे जेन्टेलमेन ट्रेननिफ्राय ओंखारबाय, मोजां ड्रेस गाननाय। आरो जों मिथिगौ ट्रेन स्टेशननि गेट बा हाबनाय जायगायाव गोबां बिबायारिफ्रा जिरायो, गरसे गरनै मानसिफोरनिफ्राय मोननो थाखाय बिसोरो बिबायो। दा थिग बेबादिनो बे स्टेशनावबो माखासे बिबायारिफ्रा जिरायदोंमोन आरो बे जेन्टेलमेना ट्रेननिफ्राय ओंखारनानै बे गेट फारसे थांगासिनो दङमोन। बे समाव सासे सेंग्रा बिबायारि बियो बेनाव गरसे गरनै मोनगोन खोमा साननानै बिबाय आरो बे जेन्टेलमेना गावनि लंपेन्टनि जालायाव बा सिफियाव बा पकेटाव बियो दांग्रोमहरबाय। दा बे जेन्टेलमेना ओइदिनखालि थाखा बा रां बेगखौनो गावजों लोगोआव लाबोफानो बावदोंमोन। मानो होनना बुङोब्ला गासैबो थाखा फैसा लेना देनाफ्रा मबाइलनि थ्रुयैनो जाजोब्बाय। दा बिनिखायनो नैबे जेन्टेलमेना ओइदिनखालि थाखा बेगखौनो लाबोनो बावदोंमोन। दा बेबादि समाव नैबे जेन्टेलमेना नैबे सेंग्रा बिबायारिखौ बुंबाय, फंबाय दिनै आङो फैसाखौ लाबोनो बावदों। दा बिनिखायनो माब्लाबाफोर फैबाय बायोब्ला आं नोंनो होसिगोन। आरो बेबादि समाव नैबे सेंग्रा बिबायारिया ओरैबादि खुसि जाबाय, ओरैबादि बिनि मोखाङा स्रां मिनिस्रा जाबाय। आरो बेबादि समाव नैबे सेंग्रा बिबायारिया बुंबाय, आदा आं नोंनिफ्राय थाखाबो लुबैया, फैसाबो लुबैया, जेबो लुबैया। मानो होननानै बुङोब्ला दिनैसिमाव रावबो आंखौ भुलावबाबो फंबाय होनफेराखैमोन। दिनै नोंथाङासो आंखौ फंबाय होनबाय। आङो जोबोद खुसि। थाखा फैसा रांखावरि गासैनिफ्रायबो बांसिन दाम गोसासिन होननानै बुङोब्ला नैबेनो। दा बिनिखायनो आं जोबोद खुसि, आङो जोबोद रंजादों। नंगौ आंनि लोगोफोर, जानांगौ नोंथांनाव थाखा फैसा रांखावरि सना रुफा गैया सोरबा सासेनो होनो थाखै। नाथाय हेफाजाब होनाया रोखोम रोखोम बा गुबुन गुबुन रुपै जों हेफाजाब होनो हायो। सोरबा सासेखौ जों मोजां उत्साह होनो हायो, सोरबा सासेखौ जों मोजां रावजों बानजायनो हायो, सोरबा सासेखौ जों मोजां बाथ्राजों बुजायनो हायो। दा बेफोरबादि जों गोबां मानसिफोरखौ खोथाजों बाथ्राजों बुंनायजों गोजोन होनो हायो आरो बिसोरखौहाय उत्साह होनो हायो। गुबुन गुबुन रुपै जोङो हेफाजाब होनो हायो। जायफ्रा सात्रफोर बिसोरो गावसोरनि लोगोफोरखौ हेफाजाब होनो हायो। जायफ्रा एसे खमजुरि जानांगौ, अंक'आव खमजुरि नङाब्ला इंलिसाव खमजुरि नङाब्ला साइन्स गुबुन गुबुन साबजेक्टफ्राव खमजुरि, बेबादि समाव बिसोरखौहाय मोजाङै जुदि फोरोङोब्ला हेफाजाब होयोब्ला अब्ला
ओरैबादि मोजां आरो बिसोरबो खुसि मोनगोन बेसेबां हेफाजाब होयो बेसेबां उत्साहखौ होयो बेसेबां जोङो सोलोंनायखौ बांसिन मोननो हायो एक्सपिरियेन्ससिन जों जायो दा बिनिखायनो आंनि अनजाग्रा लोगोफोर जों बेसेबां हायो बेसेबां जोङो गुबुनफोरखौ हेफाजाब होदोनि बे संसाराव ओरैबादि मानसिफोर दङ दुखु खस्थ' गाबनाय बेफोरबादियाव गोग्लैसोनानै दङ बिसोरहा जेबो उफाय गैया बेफोरबादि मानसिफोरखौ जों फंसे फंनै मोजां बाथ्राफोरजोंहाय गोजोन होनो हायो आरो रंजाहोनो हायो दा बिनि बिसय जों बाइबेलावबो मोननो हायो गोबां पदफोर दङ आं मोनसेल' पद दिनै फरायथिनानै होनो सानदों बेनो जाबाय बोसोन बिजाबनिफ्राय 12 बालाब 25 सिरियाव जों मोननो हायो अन्नानै खोनासंदो जिंगा सिनाया मानसिनि गोसोखौ गिलिर खालामो नाथाय फंसे मोजां बाथ्राया बेखौ रंजाहोयो आरो खेबसेबाव नाथाय फंसे मोजां बाथ्राया बेखौ रंजाहोयो अब्ला नायदो आंनि अनजाग्रा लोगोफोर बाइबेलावबो जों मोननो हायो फंसे मोजां बाथ्राया गुबुनफोरखौहाय रंजाहोयो दा बिनिखायनो नोंथांमोना जुदि गुबुनफोरखौ बानजायफेराखैब्ला मोजां मोजां बुंफेराखैब्ला खाब्राङै बुंगासिनो दङब्ला जोङो मोजाङैनो गुरै जादिनि मोजां सावरायदिनि आरो मोजाङैनो जों बिसोरजों रायज्लायदिनि अब्ला निस्सय बिसोरो खुसि जागोन आरो बिसोरो रंजागोन दिनै हामबायसै दिनैहाय बे फंनैसो उन्दुनायनि सिगां सावरायनायखौ खोनासंनायनि थाखाय आरो बेखौ जुदि मोजां मोनबायब्ला अन्नानै लोगोफोरनोबो शेयारिं खालामहरदो राननानै हरदो जाहाथे बिसोरबो मोजां गुबुनफोरखौ बानजायनो हायो मोजाङै सावरायनो हायो आरो एसे मान सनमानखौ होनो हायो जेब्ला हामबायसै आरो इसोरा नोंथांमोन बयखौबो रोजा रोजा बोर होबाय थाथोंसै गोजोन्थों आरो गोजोन हर